जाय सियाल बुन्दाफोरा बेफोर बाथ्राखौ फोसावलागासिनो दङ बै सियाल बुन्दाफोरखौ फेरेंगानि खाथियाव फैनो होबानो जाबाय। बिथां रनजित बसुमतारिया ना ओरैबायदि बाथ्रा बुंदों सियाल बुन्दानि बाथ्रा। सियाल बुन्दानि बाथ्रा बुंनायनि खोथाया ओरैबायदि जाहैबाय जायफोर फेसबुक पेज बिगोमा बिथांमोना ओरैबायदि बे फेसबुक माने कल रेकर्डखौ फोसावदों बयबो फ्रायानो सोरबाया गिनानै दामाखै सोरबाया साहस गोनांफ्रा दामदों थिगै आसे मोनदों भिउस जादों नायदों भिउजों खोथा गैया मानसिफोरा मोनथिदों बे आरोखि बाथ्राया। तो बावहाय सासे रिपर्टारा बिथांखौ सोंनायावहाय ओरैबायदि कुइसनखौ नोंथांमोनाबो खोनाखादों बेफोरबायदि सोंनायाव बै सोदोबा सियाल बुन्दानि बाथ्राया जायफोर सियाल बुन्दाफोर बिथांमोनखौ रनजित बसुमतारिनि न'आव थिनहर नोंथाङा जुदि मिडियायाव सियाल बुन्दा बुंनो हाबायबा ओरैनो मिडिया गैयाब्ला न'आव नों मा लेंगुवेज बाहायगोन नोंथाङा बेखौ न'आव फोरोंजोबना दोनदों नामा बेफोरबायदि मानसिफोर फैबा सियाल बुन्दाफोर फैदों बा माबा मोनसे फैदों गाज्रि बेबहार खालामो बेफोरबायदि फोरोंना दोनदों नामा रनजित बसुमतारिया नोंथाङा बेखिनि बाथ्राखौ बुंनायखायसो आं बेखिनि बाथ्राखौ बुंदों दै नोंथाङा जिहेतु सियाल बुन्दा होनबाय जोंथ' जे सियाल बुन्दा नोंथांखौ जों मा होनगोन कमेन्ट सेक्सनाव एसे जायफ्रा नायदों एसे कमेन्ट खालामहरबानो जाबाय दे मा बुंगोन जों बिथां रनजित बसुमतारिखौ नोंथांखौ जों रायजो राजाफ्रा मा बिथाङा सासे बर' हारिनि दावहारु जिहेतु सानसे समाव गोलाव सम सोमावसारबोनाय बे आफादाव नोंथाङा जगदान बा थांदोंमोन 2013आवहाय नोंथाङा थांदों नोंथांनि थांनायखौ जों मिथिगौ बेंटलनिफ्राय सासे बेफोरबायदि थांसिगोन लेक्सारार मावोमोन बेबो थांसिगोन बेफोरबायदि खोनादों जे थांथों मोजां मावथों हारिखौ मोजां अनसायथों बिनि उनाव नोंथाङा मा लिरहरखो रन्जय दैमारिखौ बेखौ नोंथाङा गोसोआव दङ ना साननैसोनि उनाव बिनि बुंनायनि माखासे बाथ्राखौ आं लाबोफिनबावगोन बे लेखाखौ नोंथाङा मा बुंदोंमोन बावहाय रन्जय दैमारिनि एगेन्स्टआव नों मा बुंदोंमोन दिनैहाय जायफोर रन्जय दैमारि फाउन्डार दैदेनगिरि दिनै बिथाङा बे आफादखौ जुदि सोरजियामोनबा बा दायामोनबा बा रन्जय दैमारिल' नङा बै समनि अरखां दाबखा सारमोन ना गुबुन दैदेनगिरिफोर गोबां दैदेनगिरिफोर जायफ्रा मुंख्लं जालांबाय दिनै बिथांमोना दायामोनबा आफादखौ सोरजियामोनबा नोंथाङा दिनै बेफोरबायदि बुंनो हानाय साहसखौ नों एक बिन्दोबो मोनामोन नों रनजित बसुमतारि मोनथिबाय नोंथाङा ओरैनो जोंखौ दा सैमा बुन्दा बुंनो हागौ नोंखौ जों मा बुंगोन दा जों सियाल बुन्दा मोख्रा बुन्दा बायदि रोखोमानो जा जों सैमा XYZ जा दा जों नोंखौ मा बुंगोन रायजोफ्रा बावहाय कमेन्टआवल'नो एसे बुंहर नोंखौथ' जों बिदिब्ला जों मोजां लेंगुवेज बाहायनो हानाय नङा नोंखौथ' जों रायजोखौ दिनैहाय जों बेफोरबायदि बुंनायखौ जुदि रायजोनि सिगाङाव जुदि मोननैसो जिनिसखौ फोसावनायाव जुदि सियाल बुन्दा जाबायबा ना सियाल बुन्दा जाबायबा बै रायजोफोरखौ नोंथाङा मा बेबहार खालामगोन नोंनि नों रिपर्टार अन केमेरानि सिगाङावनो नोंथाङा बेफोरबायदि बाथ्रा बुंनो हादोंबा केमेरा गैयै समाव नोंथाङा मा लेंगुवेज बाहायो जाय सोदोबखौ जों गथ'फोरनो खोनासंहोआ जाय सोदोबखौ जों दिनैहाय गावनि न'खरनि फंबायफोर गावनि बिमा बिफाफोरनि सिगाङावबो इउज खालामा बै सोदोबखौसो नोंथाङा बाहायगोन बे मेन्टेलिटि जानो नाङा जाय मानसिया दिनै हारिनि थाखाय नांग्रा मानसिया बेफोरबायदि राव गवा माब्लाबाबो हारिनि थाखाय नांग्रा मानसिया नोंथाङा सानदों गावखौनो गाव पलिटिशियाना नंगौ नोंथाङा आंगो लोगो गैया पलिटिक्सआव नोंथाङा हाबनानै दं नोंथाङा पलिटिक्सनि बाथ्राखौ बुं नोंथाङा बे मा सेन्सआव बुंदों बेखौ दामनायाव नोंथाङा दुखु मोनदोंबो जानो हागौ बिनि अनगायै गुबुन राव गैयामोन नामा बेखौ दामनायनि सिगां एसे सानै हयै दामोब्ला मोजां जागौमोन बेफोरबायदि राव गैयामोन नामा जोंनि कुइसना बेफोरबायदिसो रावा नों इएमब्लाबो बा माबा मोनसेब्लाबो सासे आबादारि आं हालुवा होनना बुङा सासे आबादारि आबाद मावनानै जाग्रानि सिन्ता धाराया फ्रेश मोजां सिन्ता धारा खालामो दिनै नोंथाङा हारिनि थाखाय गोबां सम गोलाव सम नांबोदों नोंथाङा सानसे साननैब्लाबो बर' हारिनि थाखाय जिउ सेक्रिफाइस खालामदों थिक
आं मानिदों नोंथाङा आं बेखौ रोखा बुंगोन नोंथाङा माइरं गरसे बानाङाखै गावनि जानांनाय दै थोबसे बानना रोगानाङाखै गाव लोंनाय दैखौ गावनि दुगैनाय दै रोगाबाननो मोनाखै नों बेफोरखौ बुङोब्ला नोंथाङा दुखुबो मोनगोन फैनानै दिनै एनडिएफबिनि फ्लेगखौ लानानै नोंथाङा दिनै सासे एम जों नोंथांनि एगेन्स्टआव बाथ्राखौ बुङो नोंथाङा जोंनि सायाव रागाबो जोंनाय दं जों बेखौबो मिथिगौ बुजियो नोंथांनि रागा जोंनाय नोंनि माखिनि मा बाथ्रा बुंनाय नोंनि सायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैयामोन नाथाय अफिया बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनोबो गोसो गैयामोन आं उपाय गैया रनजित बसुमतारी एम बिआर फेरेंगानो सानसे समाव नोंथाङा आफादाव थांनाय लगे लगेनो रन्जन दैमारि सारनि सायाव नोंथाङा मा लिरदोंमोन नोंथाङाथ' दा दिनै बि सोरजिनानै गालांनाय आफाद बा बै समाव जायफ्रा मुंख्लं जालांनाय बिथांमोननि मुंख्लं जानायनि फ्लेग बानायनानै गालांनाय बै फ्लेगखौ लानानै नोंथाङा दिनै एम जादों नाथाय नोंथांनि खुगानि रावा मालाबाबो बिदि जाया थ' जों सानना लानोबो गोनां जानानै फैदों दा जेसेबां लाइमोनफोर जादों लाइमोनफोरा दिनैहाय हाबदों बिथांमोनखौ नेक्स्टआव जाहाथे इलेक्सन गेलेबायोब्ला नोंथांमोना बेफोरबायदि सोरबाया नोंनि एगेन्स्टआव बाथ्रा बुङोब्ला नोंथाङा बुंनांगोन जे सैमा बुन्दा बा सियालनो हेन टेन एक्स वाइ जेड बाथ्राजों नोंथांमोना बुं बे सिस्टेम नोंथाङा फोरमायदों होननानै आं सानो इंथायै बा नोंथांनि उल्था नोंनि जाखिनि बाथ्रा बुंनाय ना बिनि उल्थायै जों बुङोब्ला गोबां बाथ्राबो बुंनो हायो गोबां लेथ्रा लेथ्रा बाथ्रा बुंनो हायो नाथाय जोंहा मोनसे साननाय दं बिथाङा जिखियानो बुङा मानो नोंखौ जों बुंनो सानाखै बैसोआव नों आंनि देरसिन लेखायाव नों आंनि देरसिन गोरों साबसिन नों लेखा फरायनायाव थिग दं गियानि गुनि नाथाय बै लेखा गोरोंनि नोंनि लेखा गोरोंनि नोंनि स्कुलाव माबा मोनसे मावलांनाय बेफोरनि दामखौ नों दिनैनि दिनाव दोननो रोङाखै नोंखौ जों बिदिब्ला मानि इएम मा इएम होनगोन मा नाम होनगोन जोंथ' सियालनि एक्स वाइ जेड नोंखौ मानि मा होनगोन आं बेखौसो साननानै आगोर मोनाखै अन्नानै रायजोफ्रा जायफ्रा नायदोंना इसेब्लाबो बुंहर लिरनानै हर मा बुंनांगोन जोंथ' सियाल बुन्दा बेखौ मानि मा होनगोन बेखौसो आं साननानै आगोर मोनाखै जोंथ' बेखिनि बिथाङा उमुक उमुक रनजित बसुमतारी एक्स वाइ जेड माबा माबि बुङोब्ला बिथाङा जोंखौ माबा माबि होगोन ओंखायनो रायजोफ्रा बुंहरग्रो बेफोरबायदि जों बुङोब्ला बिथाङा दाय नाङो दाय जायो गन्थङाव दै हाबो पलिटिक्सखौ नोंथाङा मोजां लाइनजों गेलेयोब्ला मोजां नोंसोरबो जोंनि ब्रेनखौ साफा खालामनानै होगोन नोंसोरनिफ्रायबो जों माखासे पइन्ट मोनगोन नामा माखासे खोथा मोनगोन नामा मोजां खोथा मोनगोन नामा होननानै जोंबो नोंथांमोननिफ्रायनो माखासे निउस होनायफोरखौ जों खोनासङो नायो दा जों मा खोनानो मोनो इलेक्सनाव खालि गावजों गाव नारा नाथा जादलायनायखौ नुनो मोनो उमुकजों बिदि थारलायनायखौ नुगोन उमुकजों इदि लखासै मा बिले इउथ्सफोरखौ लाबोदों सोदों दिनैहाय नोंथांमोना गाज्रि लेंगुवेज बाहायनो होदों बेफोरबायदिजों पलिटिक्स खालामबा जानाय नङा पलिटिक्स खालामनायनिबो मोनसे लाइन थादलायो एसे मोजाङै इलेक्सनफोरखौ गेलेलायोब्ला मोजां एसे मोजाङै रावफोर होनानै राव बाथ्रा बुंनायजों बुङोब्ला नोंथांमोनखौ सोर सापर्ट खालामा नोंथांमोनखौ इउ पिपलखौ सोर सापर्ट खालामा नोंसोरनि लेंगुवेज जाय एमफोरनि लेंगुवेज एमफोरनि सोदोब मालाबा सहायनो हाया नोंसोरनि बाथ्रा बुंनायफोरखौ कयेकथा बाथ्रा बुंनायफोरखौ खोनासंनो बारुब्रु असाइस माने जाय सोदोबखौ बाहायनाङा बेफोरबायदि सोदोबखौ नोंथांमोना बाहायो दासिमबो थ' जेखियानो जादोला बाथ्राया गोबां गोलाव जादों रनजित बसुमतारी एम बिआर फेरेंगा बिथांमोननि सायाव बाथ्रा बुङोबा गोलाव बुंबाव फंसे बाथ्राखौ बुंबावगोन नोंथाङा आफादाव हाबदोंब्लाबो आं बेखौ बुंगोन माइरं गरसे रोगानो नाङाखै नोंथाङा नोंनि जानायनिखौ दै थोबसेबो रोगानो नाङाखै नोंथाङा दुगैनायनि नोंथाङा लोंनायनि दै रोगानाङाखै नोंथाङा जयैनो मालाबा सोरजोंबा जोंनि सुथुर बा जायफोर जोंखौ नागिरबाय थाग्रामोन बै समाव बै बिथांमोननि गुलिखौबो मोनजायाखै नोङो ओंखाम जाफुबाय थानायाव लोगोखौ सासे गावथारनाय
बामखांना लांलायनाय बिदिखौबो मोनाखै नों फेरेंगाया रनजित बसुमतारिया दिनै नों थिफुदला सोरखौबा दिनैहाय बायदि रोखोम बाथ्रा बुंनाया मोजां जायाखै होननानै बुंदों ओंखायनो रनजित बसुमतारि नोंथाङा जुदि एसे मोजां बाथ्राखौ बुङोब्ला नोंनि बाथ्राखौबो जों खोनासंगोन दिनै जोंनि दिनावहाय जायफोर फेसबुक पेजआव हगारदों बिथांमोननि सायाव नोंथाङा सियाल बुन्दा होनना बुंनायनि सायाव आं दुखु मोनखांनाय मोनदों आंखौ बुं हायोब्ला बुं जों नांजाया जों बियो बोरसो होननानै बुंगोन नोंथांनावलाय बेसेबांथ' बर'नि थै दं नोंथांनावलाय नोंथांनाव 1 लिटार गयोबा आंनावबो 1 लिटारानो गगोन सानसे समाव नोङो लाइमुथि नैबे सिसुबारियावहाय बर' रायजो राजाफ्रा बेसेबां दुखु नांनानै थादों दैबानाजों खुरखाजुबजादों अब्लानि समाव नोंथांमोना नों रनजित बसुमतारि एमानो बुंदों जायफोर इउटिउबारफोर बिथांनाव बर'नि थै गैया नोंथांनाव लेथ्रा लेथ्रा पइन्ट दं जों बुंखाङाखै दाबो बुंखांगोन लाबोगोन बेफोरखौबो नोंनि रावफोरा दङ जोंनाव दासिमबो रेकर्डआ बेफोरखौ एरखांबाय थागोन जों बुंनानै होबाय थागोन सिसुबारिनि बाथ्राया दिनै बर'नि थै गैयि बाथ्रा बुंनाय नोंनिया रोदा रोदा दङ नोंथांनि गासिबो 14 गस्थि नोंनि न'खरनि 14 गस्थि बर'निल' थै दं बर'निल' थै दं नोंसोरनि न'खरनि 14 गस्थियानो थै दंजोबो बर'नि हारिनि सिन्था खालामग्रा नोंदि 14 गस्थियानो दिनैलाय मानोथो मोजां सिन्था खालामाखै जायफ्रा दिनैहाय बोथिसे ओंखामनि थाखायनो रानजिं खुजेंनो दिनैहाय दिनैसिमबो बर'नि बिटिसियावनो बिटिआरआवनो दासिमबो दं ओंखाम खब'सेखौ मोनजायैनि थाखायनो दिनै नोंथांमोना मा नोंसोरलाय माथो दिनै एम जादों लाक्जारि गारि गाखोदों लाक्जारि न' थादों नोंसोरखौबो नांगौ बिदिखौबो थानांगौ किन्तु बै बे जायफ्रा दिनै बोथिसे ओंखामनि थाखाय रसा नांहाबनानै दं बर' बिमाफ्रा बर' फिसाफ्रा गावनि बिफाखौ सिनायलायै एनायै जेल जानानै दं बेफोरनि गथ'फोरखौ मानो फरायहोनो हाया मानो न'आव खनसे खबर लाहैनो हाया नोंनि इलेक्सना देरसिन नङा नोंनि केम्पेइना देरसिन नङा जाय दिनै बर' हारिनि थाखाय दिनै गावनि बिमा बिफाखौ सिनायलायै गथ' दं बबे जायगायाव दं नोंनि समस्थियाव दं बियो बेफोरखौ उदिस लानो सम गैया रनजित बसुमतारिया दिनैनि दिनावहाय आरो बुंबावदों बे सियाल बुन्दाखौ नोंखौ जों मा बुंगोन रायजो राजाफ्रा कमेन्ट खालामनानै मा बुंगोन रनजित बसुमतारिखौ बिनि सायाव एसे कमेन्ट खालामनानै हरबानो जाबाय थ' लोगोफोर भिडिअआ गोबां गोलाव जाबाय थ' बावहाय जुदि गाज्रि लेंगुवेज बा सोरनिबा देहायाव नांदोंबा सोरनिबा गोसोआव जुदि खें नांहैदोंबा बिथांमोनावहाय UPPLआनो जा BPFआनो जा बिथांमोनाव मोननैबो हान्जानाव आङो क्षमा बा निमाहा बिनाय थाबाय थ' लोगोफोरा भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहाय दोनथ'बाय जय बर' हारिनि